लोगोफोर दिनै आङो देखायगोन जोंनि सानथालि ख्रिस्टियाननि हाबाया बोरै जायो थ' नायलांबाय थादो मानोना बे भिडिअ'आ गोबां इन्टारेस्टिं जागोन। हागोन नामा जोंनि इन्ट्रेस्टफोरजों मोसानाया? हेल' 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 गोजोन सानजौफुनि गाहाम हामलायनायाव नायरिस बायनायखौ नोंथां बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबाय। थ' गोबाङानो कमेन्ट्सआव लिरदोंमोन कि सानथालि मानसिफोरनि हाबाखौबो एसे देखायदो। थ' आङो दायो थांनानै जेनेबा बे गिफ्ट होनाय ओमफ्राय ओंखाम जानायखौल'सो देखायनो हागोन मानोना फुङावनो गिर्जायावथ' हाबा जाखाबाय नालाय थ' जेसेबां हायो आङो देखायनो नाजागोन बोरै जायो। थ' नै सेरना बोरै दै ओमफ्राय आइया फैगासिनो ओमफ्राय जोङो थांसै गामि खाथियावनो थ'दो दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै। थ' सफैबाय नै दामनायखौबो स्टार्ट खालामखाबाय आरोना नै दामनायखौ नायदो एखेबारे सुपार हिट दामखादोंना। बेनो जादों जेनेबा ओंखाम जाग्रा न' जेला जोंहा हाबसै आरोना नै नायदो हाबनाय लोगो लोगोनो एखेबारे बिराद जिरायगासिनो आरोना ओइ सिंजों हाबलांनांगोन। ओमफ्राय जोंनियावथ' मोसानाया नन स्टप सोलिखायो ओरैजाय मोसागासिनो मोसानायखौ एसे देखायसै र'। हागोन नामा जोंनि इन्ट्रेस्टफोरजों मोसानायाथ' नाम्बार वानखा रंजानाया मेनखाना थ' जोंहा ओरैजाय हाबसै नै गथ'फोरा बिजों थांसै नै जोंना लकेल गावबुराया नै दायो गिफ्टफोरखौ प्रेजेन्टफोरखौ बोरै होयो बेखौनो एसे देखायसै आरोना। नै मामाया थांग्रोसिगोन ना दायो दामथ'वाखै अबसे नङाबा दामो। नै जेनेबा गिदिरफोरा बेबायदि आइजोफोरा बेबायदि खालामो आरोना बेनो जादों जोंनि हेन्डसेकआ ओमफ्राय नै बेबायदि जोंना फैसा होखायोलै नै जोंना एखेबारे सलिडखा जोंना नियमा मानोना गिफ्ट होलाबायबाय ओमफ्राय जोंना ओमफ्राय साइडआव थाबावोसो सानै थायो जेनेबा सेंग्रा सासे ओमफ्राय सिख्ला सासे खिन्थु बेयाव दायो जेनेबा सिख्ला सासेल' दं आरोना। दायो आं होनोसै आरो आंनाथ' गिफ्ट दं ओमफ्राय फैसा होनांगोन बे साइडनिखौ। हाबायाथ' दहायनो जेनेबा गिर्जायाव जाखाबाय गिर्जायाव माने हाबाया जाखांनानै बेयाव फैनानै बेयाव जिरायफैयो आरोना थ' अब्लासो जेनेबा बे गिफ्ट होनायफोरखौ जोंना टिउमोन होननानै बुङो आरो टिउमोन दे थालिर बिफाङाथ' थाखायो ओमफ्राय नै बेखौथ' मिथिखादों दा बेथ' मा होनोमोन खिजुरनि बिलाइ आरोना। दायो गिफ्टखौ होना फैखाबाय दायो नै ओंखाम जाग्रायानो बे साइडआव दायो गासैबो जमगासिनो आंबो जमनोसै ओमफ्राय जानानै थाबनो थांनांगोन ना ओमफ्राय र' ओमफ्राय बे आस्थे ओमफ्राय नै बेयावनो ओंखाम जाहोगासिनो बेयावबो मोननै माबा दंखायो आरोना ओमफ्राय फेक्ट्रिखौनो एसे देखायहैनोसै र' नै गरम सडम बिदि तालाङा नै बेनो जादों ओंखाम खुरनानै हरगोन आरो बियो नै मालाय एखेबारे गोथाव पापर सावगासिनो मालाय ओंखाम जानायथिं एसे हाबनोसै ओमफ्राय भिडिअ खालामसै र' सोर बोरै जागासिनो नायदो
बेयावबो मोननै माबा दं आरोना बिजोंबो जागासिनो बेयावबो जागासिनो बापरे सलिड रानग्राफोरा हाखादोंलै नै मालाय बा क्या बेदर खाता है अमा बेदर ना सिम बेदर अमा बेदर नै नायदो नोंडे दो एकेबारे अड़ी खजाक मेन दाको दे तीन रे दाका हिजुआ हां रांदा रेंगे मिया से मा रेंगे जतो हट रेंगे आर आपे नतु कुड़ी को जतो हट रेंगे खलाम दें मा बेदर सुक्री जिल लाई सुक्री जिल खौनो मोनग्रोबाय जानसै र' दानाबा ओमफ्राय अनुग्रह करि मन करिब नै माइरङा नायदो माबासो एखेबारे रुनाय माइरंसो हाबायाव होनो हागोन बेबायदि खाथ्रासो बोलोगोरा जाखागोन र' दानाबा जानसै बेन पार्टी वाला पार्टी आं लेकिन खड़ा नेलखु बे बेन पार्टीखौ नायदो एखेबारे सेंग्रा जोबसो गोरा बेनिखायनोथ' दामखावगासिनो एखेबारे जिला होगोन बिसोरो ड्रामफोरखौनो बेनिखायनोथ' इन्ट्रेस्टखा लोगोफोर जेसेबां हायो देखायबाय आङो थ' दायो थांसै मानोना आंबो एसे तारातारि दस्रा मोनसे खामानियाव दं थ' बेनिखायनो जेसेबां हायो देखायबाय ओमफ्राय नेक्स्ट टाइमाव आङो A to Z देखायनो नाजागोन माने भिडिअ खालायनोलाय गोसो गैयामोन अब्लाबो माने एसे देखायनो थाखाय बानायबाय आरोना नङाबा बे बोसोराव लोगोफोरनि हाबा जानाय ओमफ्राय मात्र बर'निल' जाना दं नालाय बेनिखायनो एसे देखायना होबाय आरो जोंनिखौबो थ' बेनिखायनो अननाय होनायखाय आरोबाव साबायखर ओमफ्राय लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ थ' तब तक के लिए टाटा बाय बाय गोजोन्थों